Hi guys. Good evening. Goबाव जाबाय दे लाइभआ किन्तु दिनैनि फार्स्ट अफ अल आं बेखौ बुंगोन नै नोंथांमोना भइसखौ खोनागोन ना खोनायाखै बेखौ आंनो फोरमायग्रोलाय सिगांग्रो बिनि गेजेराव जोङो we will talk later. First I have to clear that रावा भइसआ खोनागोन ना खोनायाखै भइसआ खोनादों ना First of all भइस खोनादों ना खोनायाखै बेखौ खोन्थाबानो जाबाय आं कमेन्ट नायगोन बारु कमेन्टखौ नायगोन बिनि गेजेरावहाय जोङो माखासे बाथ्रा सावरायगोन Hey bro, okay. राव खोनादों voice खोनादों नामा voice खोनागोन ना खोनायाखै guys Hi KRBTY Hi Panchami Brahmo Hi Good evening brother Hi खोनादों okay voiceआ मोजां खोनाखागोन मानो होनब्ला आं बाहायदों दिनै बरिया एकदमबारे बेसेबां मोनथिबायना बियो 30,000 नि पुरा voiceखौ मोजां क्वालिटी रायज्लायनो होननानैनो आङो बे लाइभआवहाय बिराद प्रब्लेम जायो बिनिखायनो माने लाइभ स्ट्रीम होनायावहाय That's why आं बेखौ बायबाय जाहाथे नोंथांमोनना बेखौ मोजाङै खोनाथों एकदमबारे क्लियार खोनाथों रावा स' बेनि थाखायनो बेखौ लाबाय आरो दिनै गोबां बाथ्रा सावरायनो दं नोंथांमोनजों गोबां जि जाना थांबाय बावगारजोबदो आरो बे जाना थांनाया आंनि दाय नंखायानोमोन Just बे जिखिनि जाना थांबाय इसोरनि माया आरो बिनि गेजेरावहाय दिनै गोबां बाथ्रा रायलायगोन दे ओमफ्राय आरो गासिनिबो कमेन्टखौ पिक आप खालामनो हायोबा खालामनाय जागोन आरोना दा मा जाबाय खोथाया माबा मोनसे जाथाय जायोब्ला आंखौ माखासे सुबुंफोरा हमो आं बे बाथ्राखौनो बुंदोंमोन जे खि जाग्रा मोसौआ माब्लाबो खि गारनो हाखाया नङा होमबा दिनै माखासे सुबुङा सानैसो आरोना बे सुबुङा आंनि सायाव भिडिअ बानायनानै फलोवार्सखौ ओरैबायदि बारायना लानो हादों गोबां बारायना लानो हादों आरो बिथांखौ फार्स्ट अफ अल कंग्रेचुलेसन बुङो मास मोनसेनि गेजेरावनो बेबायदि फलोवार्स मोननायनि थाखाय आरो लोगोसे सोरहाबा एसटि नि मोननाय सोरहाबा एसटि मोनै बे बाथ्राखौ लानानै आंखौ सावरायनो थिनदों आरो बिनि गेजेराव आंखौ माबा मोनसे फेसबुकआव पोस्ट होबानो जे आंखौ खायसे माखासे जे जमनानै थाबाय थाग्रा पोस्टनि सायावहाय माबा मोनसे नुगौबा माबा मोनसे बुंनो मोनगौबा हाजारखि नों दुखुनि पोस्ट होआ मानो हाजारखि नों मोजां पोस्ट होआ मानो हाजार नों हेपिनि पोस्ट होआ मानो नांज्रां होननाय सासे सानैया थाखागोनखा दा राले प्र गेम बड' मेगनानो सालायबाय प्रकाशआ दानाबा आंखौ मेगन सानाय बाथ्रा बुंबाय आरोना आंहा जेबो मेगन सायाखै जों बेवहाय एग्जाम्पलनि सोमोन्दैसो रायज्लायदों दानाबा एसटि होनायनि सोमोन्दै जों रायज्लायगोन दिनै बिनि उनाव माखासे गोबां बाथ्रा रायज्लायबावगोन दानाबा एसटि दा दिनै उड़िसानि होनना बुंदों जाय मा होनोमोनलाय द्रौपदी मुर्मु बिथाङा दा 15 माने मा होनो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया नङा होमबा बेनो जाबाय द्रौपदी मुर्मु बेनि सिगां जाबाय जोंहा रामनाथ कविन्द नङा होमबा दा दिनैनिफ्राय बिथाङा अफिसियेल आगानखौ गाबाय आरो बिथाङा दिनैनिफ्राय राष्ट्रपति भवनावहाय थानो मोन्थाय मोनबाय आरो बे द्रौपदी मुर्मुआ सोरनि अननायनि दारै मोननो हादों बे जाबाय प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया श्री नरेन्द्र मोदी बिथांनि सायावहाय अननानै माने बिथांनि अननायनि दारै मोननो हादों दिनै सावथालफोरनि एसटि मोननायनि सोमोन्दै बुंदों गोबां माखासे ट्राइबफोरनि मा होनो एसटि मोननायनि सोमोन्दै बुंदों दिनै बिथाङा द्रौपदी मुर्मुआ अलरेडि बिथाङा मा सावथाल जाथिनिखा दा बिथाङा डिसाइड खालामनो हानाय बिथाङावनो पावार दंसै दायो दा बिनि गेजेरावहाय बिथाङा सावरायगोन प्राइम मिनिस्टार अफ नरेन्द्र मोदी नाथाय जुदि
बे 5 बोसोरनि गेजेराव बे जुदि लुथुं फुथुं खालामनो गोसोब्लाबो खालामनो हागोन बिथाङा गावनि पावारखौ इउज खालामनानै स' बिनिखायनो प्राइम मिनिस्टाराबो बिथांनि खोथाखौ मानिगोन आरो लोगोसे द्रौपदी मुर्मुआबो बिथांनि खोथाखौ मानिगोन स' निश्चय बेवहाय सावथाल जातिफोरा एसटि मोनगोनखौ एसे मा नुहुरो लामाखौ नुहुरो दा बेवहाय माखासे केबिनेट मिटिं जागोन होननानै बुंदों जों खोनानो मोनदों दायो निउसफ्रावबो नुनो मोनदों जे एसटि होनायनि सायावहाय सावरायनो बिनि सायावहाय माखासे जिखिनि मा होनो लिडारफोर बिथांमोननि लिडार आं बेवहाय नुनो मोनदों मबाइलाबो अफ जाबाय आंनिया बेयाव नुनो मोनदों जे गोबां जिखिनि जायफोर एसटि मोनाखै बिथांमोना जायफोर मुभमेन्ट खालामगासिनो दङ बै मुभमेन्ट खालामनाय सुबुंफोरा बिथांमोननि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि जेरै जोंनियाव आबसु दङ आबसुनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि थिग बेबायदिनो गुबुन जातिफोरनिबो जायफोर एसटि नागिरगासिनो दं बिथांमोननि गासैबो प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिखौ लानानै फैगोन जि खालाराव डेट होदोंमोन नोंथांमोना मिथिखाबाय बे खालाराव होनाय मिटिं हिसाबै जि जानो गोनां किजान बेवहाय एसटिखौनो होगोन स' बे आं सानो आरो आं लुबैयो जे सरकारनि जिखिनि नियम दा बानायनो नागिरनाय बेखौ थाबैनो जानला मोनला साना हसिया खालामालासिनो ल'नि हिसाबै थांथों कनस्टिटिउसन अफ इन्डिया नङा होमबा दा दिनै जोंफोरबायदि मानसिया माबा मोनसे बुंबानोखि बेखौ होबथानो हागोन बेथ' नङा होबथानो हागोन जानो आं माबा मोनसे बुंबा होबथानो हागोन जानो दिनै माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला आंनि भिडिअखौ मिस्टेक एसे एनै जायोब्ला इफ आइ डु मिस्टेक नङा होमबा अब्ला बेनि भिडिअनि मा होनो भिडिअखौ क्लिप्स बानायनानै भाइरेलसो खालामनो नोंथाङा आरो लोगोसे आंखौ माबा मोनसे स' नोंनो माबा मोनसे लामा माब्रैहाय आङो प्रकाश नार्जारिखौ नेग्लेक्ट खालामनो हागोन माब्रैहाय प्रकाश नार्जारिखौ रायजो राजाफोरनि सिगाङावहाय खोख्लैनो नाजानो हागोन माब्रैहाय प्रकाश नार्जारिखौ रायजो राजाफोरनि सिगाङावहाय मिनिहोनो हागोन माब्रै प्रकाश नार्जारिखौ बिनि जिखिनि खुसि बेखौ सेनानै लानो हागोन माब्रै बे प्रकाश नार्जारिखौ जे मान सन्मान मोनदों बे मान सन्मानफोरखौ फोजोबनानै होनो हागोन माब्रै बे प्रकाश नार्जारिनि जि लाइफ स्टाइल बेखौ बरबाद खालामनो हागोन माब्रै जे प्रकाश नार्जारिनि बे मिनिनायखौ दुखु खालामनो हागोन बेनो देरसिन नङा होमबा बेनो देरसिन Puvin, बेटारि लाबोलाय बेटारि जास्ट वेट रायजो राजाफोर थाब लाबो बेटारिया जास्ट वेट आं बेटारि जोबदों जास्ट जाबाय ना स' खोथाया जाहैबाय बेबायदि नङा होमबा
So guys, दसे सम इंटराप्ट जे जादों बेयो बेटारिनि थाखाय जादोंमोन। बेटारिया जोबना होदोंमोन जायनि जाहोनावहाय नोंथांमोना खोमसिखौ नुनो मोनदों। दा थिगैनो दङ, बेटारिखौ आं सोबाय आरो लोगोसे दसे इंटराप्ट जानायनि थाखाय नोंथांमोनखौ आङो निमाहा बिनाय थाबाय। दिनै कुछ तो गड़बड़ है ना? मुझे टॉर्चर करने के लिए जो हमारी समाज से उत्पन्न हुआ है, जो कीड़ा बोलते हैं, वो कीड़ा जितना भी कोशिश करे मुझे हराने के लिए, जितना कोशिश करना है कर लो भाई। क्या कर लेगा? कितने टाइम तक करेगा? कितना साल करेगा? तुम ऐसा करते करते तुम थक जाएगा। तुम ऐसा करते करते थक जाएगा, लेकिन मैं थकने वाले से नहीं हूं, क्योंकि मैं तुम्हारे ऊपर ध्यान ही नहीं देगा। क्या करना है कर लो, पब्लिक को पता है। क्या करना है कर लो, पब्लिक को पता है। जो भी तुम कर रहे हो वो सब एडिट फेक है। बाद में ऐसा होगा कि मैं जो भी कर रहा हूं उसमें से जो भी है वो मिस्टेक मैंने किया ही नहीं होगा। क्यों? क्योंकि ये तो मिस्टेक करने वाला इंसान है हमारे पास, कीड़ा है, जो मुझे परेशान करने के लिए जो कीड़ा है। आंखौहाय हाजारखि गाग्लोबनो, हाजारखि नासयनो, बेकग्राउंड मिउजिक दामनि नामा? र' मोजां बेकग्राउंड मिउजिक दामनानि, नङा होमबा? बेकग्राउंड म्यूजिक बजाना पड़ेगा। र' एसे खोनासंनोबो मोजां खोनागोन ना, नङा होमबा? बेकग्राउंड म्यूजिकबो दामना होनि। बरिया बेकग्राउंड म्यूजिक दामना होनि र'। ये नहीं होगा रे, ये भी नहीं होगा, ये भी नहीं होगा रे, ये वाला होगा। हाँ, ये वाला म्यूजिक सही होगा। अच्छा, म्यूजिकनि साउंडआ जुदि बारा जायोब्ला आंनो फोरमायबानो जाबाय। ओके? जुदि म्यूजिकनि साउंडआ बारा जायोब्ला रे, माने बांद्राय जायोबा साउंडआ, ओके? एसे साउंडखौ बारा जायोब्ला आंनो फोरमायना होबानो जाबाय। तो जो भी ये कीड़ा है, जो भी ये टॉर्चर करने के लिए बकवास टाइम पास करते रहते हैं, जेसेबां खालामनो गोसो खालाम। दानियाबा एसटिनि बेलाया बाथ्रा बुंदों आरोना। नाय, जोंबोथ' जों जाथि हिसाबै बड'लेण्ड स्टेट जोंबोथ' लुबैदों। Also बिथांमोनाबो लुबैदों। They are originally from India। बिथांमोना जेरै जों इन्डियानि, बिथांमोनाबो बेबायदिनो इन्डियानि। बिथांमोनाबो गावनि मोनथायखौ बिनो हानाय मोनथाय दङ, बेथ' रोखाखा। बेथ' रोखाखा जे बिथांमोना गावनि मोनथायखौ बिनानै लानो हानाय मोनथाय दङ। बेखौ जोंहा होबथानांगौनि खुनु मा होनो मोनथाय गैया। बेखौहाय सरकारासो खालामगोन, बेखौ मा होनो ल'आसो खालामगोन। भारत हादरनि संबिधान, भारत हादरनि संबिधानाव मा बुङो? बिथांमोननि अरिजिन बेसिस अफ
ल'नि गुदि बिथांमोननो एसटि होथावना नंगौना नङा बिथांमोना पलिटिकेलि लामाखौबो नायनानै बा पलिटिकेलि लाबखौबो नायनानै बिथांमोना मा खालामगोन एसटि होथावना नंगौना नङा बेखौ नायगोन दा बिथांमोनहा गोबां मिटिं बिसोरबो जों बायदि मानसिसो साननो हागौ बिथांमोना मा होनो मिनिस्टारखाय एकदमबारे जोंनिफ्राय बांसिन एक्सट्रा माबा दं नामा बिसना एक्सट्राया माब्रै जायो मिथिगौ ना बयनावबो दङ नोंनोबो जुदि माबा मोनसे पावार होयोब्ला नोंनावबो जे साननाय हनाय पावार फांसना बे बारायगोन आरो मिथिबायना मानो होनबा गोहो मोननाय लोगो लोगोनो साहस फैयो आरो बे साहस फैनाय लोगो लोगो नोंनि बे सिङाव थानाय इन्द्र नैबे साननो हानाय इन्द्रआ अपेन जायो बे साननो हानाय इन्द्रआ अपेन जानाय लोगो लोगोनो खामानिखौ गासिबो मावनो हायो दिनै एसटि होनायनि बेलायाव मिटिं लागोन जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा मा खालामनानै दं बिकज बेनो बिथांमोनाबो मोन्थाय दङ जों मानो खामाखा बिथांमोननि जे माबायाव जोङो मा होनो दावहा नांनो बिथांमोना मोन्थाय लादों बिथांमोना बे जाबाय डेम'क्रेटिक कान्ट्रि बिथांमोनाबो मोन्थाय दङ गावसिनि जिउ गावसिनि जातिखौ फोथांना लाखिनो थाखाय जेरै जोंनि जातिखौ फोथांना लाखिनो थाखाय नाजाबोदों ओमफ्राय बिनि गेजेराव दा बिथांमोनहाबो गावसिनि जातिखौ फोथांना लाखिनो थाखाय नाजादों नङा होमबा गावसिनि जातिखौ फोथांनानै लाखिनो जिखिनि नाजादों अके कमेन्टआव माबा मोनसे होदों हारिखौ थिखोनो भाषण नाङा इडुकेसनसो नांगौ You are 50% right and you are 50% wrong. भाषणा मानो नांगौ मिथिगौ ना मानो होनोब्ला पलिटिकेलि आरो जुदि पलिटिक्स गैयाब्ला जोंनि नैबे जोंनि हायाव जि थानाय सुबुंफोरनि एगेन्स्टै पलिटिक्स गुबुना बाहायगोन जोंनि बर' जातिनिफ्राय जुदि पलिटिक्स दोनाब्ला जोंनि जातिनिफ्रायनो पलिटिक्स लिडार ओंखाराब्ला जों जातिनिफ्रायनो सरकार दानाय सुबुं ओंखाराब्ला अब्ला बे जोंनि जिखिनि एसे एनै मोनदों बे हायावबो गुबुना राज खालामगोन दाबो राज खालामनो नागिरगासिनो दङ नाथाय बिनि मेन दुर्बलखौ नोंथांमोना मिथिगौ बिनि मेन दुर्बला मा जे सरकारा मानो मोसाहोदों बिनि मेन दुर्बलखौ नोंथांमोना मिथिगौ नोंसिनाव आइडियाबो दंना नोंसोर खालि खायसे सुबुंफ्रा मोसानाय माबा मोनसे बखिनाय माबा मोनसे फट' आख'नानै दोननाय सोरखौबा लिडारखौ बुंनाय सोरखौबा माखौ बुंनाय बेखौल' नाथाय जोंनो रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन जों मा रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन होनबा जों मोनसे पार्टिनो जुदि होयोब्ला अब्ला बे पार्टियानो राजा जागोन अब्ला बै पार्टिया राजा जायोब्ला बे एकर्डखौ जों खुंनो हागोन बोरै हाउ दिनै स्टेटनि सरकारा सेन्ट्रेलनि सरकारा रिजनेल पार्टिखौ मा खालामनो हायो मोसाहोनो हायो है नों गैयाब्ला नैलाय बिपिएफ पार्टि दं बिपिएफ पार्टिखौ बुंनाय नोंसोर गैयाबा इउपिपिएल पार्टि दं नोंसोर गैयाबा इउपिपिएल पार्टि दं नोंसोर था नांगौबा जोङो इउपिपिएल पार्टिजों थांगोन इउपिपिएल पार्टियाबो जुदि मोनसे गोख्रों खामानि मावनो नागिरबा बै बारा जाबाय नोंसोरो हैट बारा जाबाय नोंसोरो हैट नङा होमबा ओरै फैसिनलाय हाग्रामा महिलानि सरकारखौ बुंसिनलाय हाग्रामा महिलानि साराबो बिदिनो बुंसिगोन नाथाय हाग्रामा महिलायाबो सिरियै थासिगोन मानो होनबा बिथांनो सिटखौ नांगौ बेबायदि सिरि थानायनि थाखायनो गोदोनिफ्रायनो दिनैसिम जोंनि जाथिया बेबायदि जाना दंना नङाबाथ' मा लांखावनो बड'लेण्ड स्टेटआ एसेबाबो एनैबाबो जासिगोन ना सरकारा बै समाव रावबो पलिटिकेल पार्टियानो गैयामोन जुद्ध जालायनो हानाय गोहो दंमोन अब्ला बै समाव पलिटिकेल पार्टिया मोनसेल'मोन बे बिटिआरआवहाय रिजनेलनिफ्राय बेनो जाबाय बिपिएफ अब्ला बै समाव जुदि फाइटखौ नांनायमोनब्ला दावहा नांनायमोनब्ला अब्ला बै स्टेट सरकार सेन्ट्रेल सरकारा उफायानो गैयामोन बिसोरो नो वे लामायानो गैयामोन जिखियानो जाया मानो बिसोर मा खालामनांगौमोन खालामखाथारनांगौमोन दिनै मोननै पार्टि जाबाय मोनसे पार्टियाबो गावनि
सुबुंफोरखौ गोग्लैसोजानो गियो मोनसे पार्टियाबो गावनि सुबुंफोरखौ गोग्लैसोजानो गियो मोनसे पार्टियाबो गावनि सुबुंफोरखौ गोग्लैसोजानो गियो राइट नंगौना नङा रायजो राजाफोर नंगौना नङा अब्ला दाया गोरोन्थिया सोरनि पार्टिनि ना जोंनि नों आंनि जों जुदि मोनसे पार्टिनोनो भट होनानै जुदि बैखौनो जों जुदि हारसिंनो सरखार दानाय गोहोखौ खालामना होनो हायोब्ला हारसिंनो सरखार दानाय गोहोखौ खालामना होनो हायोब्ला अब्ला बै सरखारा हारसिंनो दानाय लोगो लोगोनो हारसिंनो रुल्स बानायनानै हारसिंनो बै मुभमेन्टखौ खालामनानै अब्ला बै बे एकर्डखौ बानायनो हानाय गोहो थागोन दिनै मोनसे पार्टिखौ फोथांना लाखिनो थाखाय हाजार हाजार मानसिफोर दङ बेवहाय लाख लाख मानसिफोर दं बेवहाय क्रर थाखा बेवहाय इनभेस्ट खालामो दिनै बै क्रर थाखा इनभेस्ट खालामनायखौ मोनफिनाब्ला लस जायो जायनि जाहोनाव कमप्रमाइज जानो गोनां जायो कमप्रमाइजआ बेनि खारनावनो जादों मिथिबायना दिनै कमप्रमाइजआ बेनो नोंनि नखराव माबा मोनसे दाहार दङब्ला नोंहा दाहार दङ नोंनि नखराव सोरबा बेमारि मानसि दङ बे बेमारि मानसिखौ जुदि फाहामनोब्ला रां गैया नोंनाव नाथाय नों माबा मोनसे कमप्रमाइज जागोन मानो होनबा बे रांखौ मोननो थाखाय नोंनि जिखिनि दरलबसे हा दङ बे हानि दामा खमावबो 20 लाख थाखानिमोन नाथाय नोंथांना हाखौ फाननो थाखाय बै समाव रावबो लाग्रा गैया नाथाय बै समाव नों मा खालामगोन हाखौ जेरैखि जायाबो फाननो नाजागोन बै समावनो नोंथांखौ बेनि खाबुखौ नुनानै नोंनो फैसाखौ 5 लाख जासिगोन हानि दामा बेसेबांमोन 20 लाख नाथाय बे बिथाङा बुंसिगोन 20 लाख बा आं हानाय नङा आंनाव बे एफर्ट गैया बिनिखायनो 5 लाख रां होगोन नोंथाङा जुदि होयोब्ला होदो होआबा थादो नाथाय बायग्रा मानसियानो गैया बे समावहाय हानि बिलावथ' बेसेबांआनो मोनखागोन जुदि नेयोब्ला बेमार आजार गैयाबा नेयोब्ला बे बिथाङा 20 लाखखौ मोनगौमोन नाथाय दिनै गावनि नखरनि जे सोद्रोमा बेमारि सुबुंखौ फाहामनो थाखाय बे हाखौ 5 लाखआवनो फाननो गोनां जाबाय रिजोना बेनो दिनै सरकारनि गेजेराव बेबायदिनो बा जायफोर पार्टी दायो बिपे पार्टी होन इउपिपिएल पार्टी होन बिथांमोनाबो गावसिनि मेम्बार्सफोरखौ फोथांना लाखिनो थाखाय बै बे कमप्रमाइजखौ खालामना लाखिनो गोनां जायो अब्ला गोरोन्थिया सोरनि जोंनि ना बिसोरनि बिथांमोना बासायनो थाखायथ' खालामखागोन मानो होनबा नोंबो बै जायगायाव थानायमोनब्ला नोंबो बे खामानिखौनो मावखागौमोन नोंबो बै जायगायाव थानायमोनब्ला नोंबो बे खामानिखौ मावखागौमोन जे नों गावनि नखरनि सोद्रोमाखौ बासायनो थाखाय गावनि नखरनि सुबुंखौ बासायनो थाखाय बै बे कमप्रमाइजखौ खालामगौमोन जे 20 लाख राङाव मोननांगौ 20 लाखआव फानगोन 20 लाख रां मोननाय हाखौ बिगायाव बेखौ नों 5 लाखआवनो फाननो गोनां जाबाय 5 लाखआवनो बिकज अफ दिस रिजन बेनो रिजोना बेनो बाथ्राया बेनो आरो बेनिफ्राय गुबुन खोथा गैया रायजो राजाफोर बेनिखायनो जों खौसेथि जानानै इउनिटि जानानै जोङो मोनसेल' पार्टिखौ जों जुदि भट होनानै जुदि बे पार्टिखौनो जों जुदि देरहा होनो हायोब्ला 21 सीट 22 सीट बेखौ बिसोरनि एमसीएलए जोङो मोनसे पार्टिनिफ्राय देरहानो हायोब्ला दे डोन्ट नीड एलायन्स बिथांमोननि एलायन्सनि गोनांथि गैया अब्ला बिथांमोना हारसिंनो सरकारखौ दानानै हारसिंनो खामानिखौ मावनो हायो दिनै नोंथांमोना बुजिया हमजिया बायदिसिना बाथ्रा बुंनो हागौ नोंथांमोना दिनै बुजिया हसिया माखासे बाथ्रा बुंनो हागौ सोरनिबा बाथ्रा फान्दायनायावहाय नोंथांमोना खोनासंनो हागौ सोरबाबा नोंखौ बुंगोन हाजार हाजार हेनटेन मानो होनबा नोंथाङा अलरेडि दुखुआव गोग्लैना दङ मानो होनबा नोंनोबो नांगौ रां मानो होनबा नोंबो रांनि थाखाय गोग्लैसोना दङ नङा होमबा बै रांखौ मोनैनि थाखायनो बै रां गोग्लैसोना रां जे नोंनाव माने गोनांथि जाना दं नखरा जे बरबाद जाहां जाना दं रां गैयिनि थाखाय नङा होमबा स' बिनि थाखायनो नोंथाङाबो सानफासिगोन औ नंगौ बाथ्रा थार सैथो जे बे सरकारा खामानिखौनो मावथाराखै बै बे थांनाय सरकाराबो खामानिखौनो मावथाराखै हेनटेन बुंगोन नोंथांमोनहा रिजोना मा कमप्रमाइज नैबेजों स' जों बेटार दिस जों जुदि मोनसे सरकारखौनो
जों दाहोनानै सिटखौनो जुदि जों मोनसेखौनो होनानै होयोमोनब्ला दिनै जोंनि लिडारफ्रा मोनफ्रोमबो बाहागोआवनो दंजोबो। दिनै हमना ला बिजेपिआव दं बिस्वजित दैमारि सार, गिदिर बिथाङा बिपिएफनि दैदेनगिरिमोन। दिनै बिथाङा आसामनि स्पिकार जानानै दङ। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सोमोन्दै बिथाङा चिफ सारजोंबो रायज्लायनो हायो, खाथिथार, गावनिनो पार्टिनि मानसि, बाट रायज्लाया, फेरलेबसेबो रायज्लाया। दिनै रुलिं पार्टी सरकारा जुदि माबा मोनसे बुङोब्ला बिथांमोना नोंसोरो बांद्राय खर' देरबाय दे, नोंसोरखौ नागारनांसिगोन, बिपिएफजों थांनांसिगोन, नङा होमबा? थाङै थुङै बिपिएफआव थांबाबो बिपिएफआवबो सेम बेबायदिनो एखेसो। अब्ला जों बेखौ मोजाङै आइडिया खालामनानै प्लानिं खालामनानै बे खामानिखौ जों मावलाङोब्ला बेटार नंगौना नङा, साबसिन नंगौना नङा? स' बे खामानिखौनो दानि सरकारा मावदों, बेखौ नुदों। नाथाय स्टेट सरकाराव जे बर'फ्रा हाबसोना दङ, बैसोर मानो नारसिननो हायाखै? बिसोर मानो नारसिननो हायाखै? बिसोर मानो बिनि सायावहाय रायज्लायनो हायाखै? माबा मोनसे मेसेज हरब्लाबो बिनि सायाव नो रेसपन्स। आচ্ছা, मोनसे खोथा बुंनो दै, जों गावजों गाव फेसबुक ससियेल मिडियाआव बिराद राजा किं बायदिसिना बुंलायबाय थागोन, नाथाय नोंसोरखौ बेबायदि नांलायनाय खमलायनायखौ नुनानै होजों लिडारफ्रा मिनिगासिनो दं, पकेटाव सोगासिनो दं। डु यु नो दिस? नों बेखौ मिथिगौ ना? नोंसोरो खायसे सुबुंफ्रा माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला ओरैबा पे, ओरै बुङोब्ला ओरै पे, ओरै बुङोब्ला ओरै ब्लां, ओरै बुङोब्ला ओरै ब्लें। व्हाट इज दिस? मा खालामनो सानमारदों? ओमफ्राय उनावहाय सिरियास बाथ्रा बुंबाबो मानिला, उनाव थाङै थुङै माबा मोनसे जागौबासो ओइ ओरै आमोखे माने बेबायदि बुङासै। नायदो, नो सिरियास। आरो मोनसे बाथ्रा बुंनो आङो, खायसे सुबुंफ्रा ओरैबायदि अहंखार गोसोनि सुबुं दं, बिथांमोना नायनो गोसो गैयाबा नायनो नाङा, मानो नायनानै कमेन्ट होयो? सोर थिनो बिसोरखौ नायनो? आं आसुरित मोनो। सोर लेंना लायो बिसोरखौ नायनो? आसुरित मोनो। नायनो गोसो गैया ब्लक खालामना लानांगौ। सोर थिनो? सोर बुङो? सोर खावलायो? टाइम पासबाबो मानो नायो जुदि गोसो गैयाब्ला? टाइमखौ बेलेगाव बाहाय। सानै हयै बुंनाया गोबां गोनांथि। जोंनि बुंनाया फलिनाय नंला, मानो होनोब्ला खायसे सुबुंफ्रा जोंनि बुंनाय रावखौ मा खालामबाय? सेस। सोर बुंबावगोन दायो? सोर बुंबावगोन? मानो होनबा माखासे अर्गानाइजेसनफ्राथ' पलिटिकेलि इनभल्वखा। माखासे अर्गानाइजेसनफ्राथ' पलिटिकेलि इनभल्वखा। दायो सोर बुंबावगोन? सोरखौ मा बुंबावगोन? ओके, जायफोर बेवहाय मा होनो टाइम पासनि दङ, बिथांमोननि थाखाय नङा बे भिडिअआ। बे सिरियास मेटार जाना दङ जे जों एसटि जानानै जों जे साख्रि एसे एनै ओंखारोना, बे साख्रिखौबो जों मोननोनो थाङा, थोलायलायानो। दिनै आरो गुबुन एसटि होदेरबावोब्ला जोंनि समाजा, जोंनि मा होनो जाथिया, जोंनि जि एसे एनै एसटि मोननानै जायफोर दङ, मा जागोन?
आं बुंबानो माबा मोनसे जागोन बेथ' नंखाया आंखौ बुंजानो लुबैयो आंथ' बुंबायानो बयबो खौसेथि जानानै खुगाजोंल' बुंबाय थानाय जायोब्ला बुंबाय थाब्लाल' जाया प्रेक्टिकेलि ओंखारनांगोन मिनियोसो खायसे मिथिबायना नोंसोर जे ओरैबायदि जों जे ओरैबायदि रायज्लायदों बेखौ मिनिनानै सिरि थायो बाव है साननैसोल'सै साननैसोबानो बावगारगोन साननैसोल' बाथ्राया बावगारगोन जों जे सावरायदों ना माबा मोनसे नङा माबा मोनसे बाथ्रा सावरायना जोङो बे साननैसोल' बाथ्राया बावगारजोबगोन बिसोरो सिरि थाजोबगोन सिरिल' था जेबो एक्सन खालामनाङा सिरिल' था जेबो खामानि मावनो जेबो माबा बुंदेरनाङाबो जेबो माबादेरनाङाबो गावबा गावनो सिरि थागोन नैदि बायदि सिस्टेमनि बेबायदि सिस्टेमनि रायजो राजाफोर नोंथांमोननि मिथिगौ ना अब्ला नोंसोरो मा खालामनो सानदों सिरियास एक्सन लानो लुबैदों ना बेबायदि मिनि जाबाय थानो लुबैदों একো নহয় এইবিলাক আৰু নাটক আৰু ন হয় না নহয় বেছি সময় নহয় এইটো কেইদিনমানৰ কাৰণে नाच गाना निचना जो आसाम में हो रहा है बोडो कम्युनिटीज के अंदर तो उसके अंदर जो बोडो लोग हैं अपने आप लोग खुद झगड़ा होते हैं फाइट करते कमेंट करते बुरा बुरा कर बातें करते ब्लेमिंग इज अदर डोंट वरी it will listen not worry about it मानो बिदि बुंजायो because जोंनि हुदायानो बेबायदि जालांबाय जोंनि रायज्लायनाय जोंनि बेबहार जोंनि आखल आखुआनो बेबायदि जालांबाय बिनिखायनो बेबायदि बुंजानो गोनां जाबाय सिरियास बाथ्रा रायज्लायोब्ला सिरियासआव माब्लाबाबो थाङा दिनै जेसेबांखिनि माबा मोनसे खामानि मावनायानो होन बैसोर सुबुङा जे रायज्लायगासिनो हेक पेक पेक सिङावहाय बे नोंसो बे नोंनि नोंनाव बारा थांबाय बेखौ एसे हरबावलाय औ बेखौ हैनो हर बेनो बाय जों ससियेल मिडियायाव मा खालामगोन प्रकाश नार्जारिया ओरैबायदि प्रकाश नार्जारिया ओरैबायदि प्रकाश नार्जारिनि भिडिअआ ओरैबायदि प्रकाश नार्जारिया दाना बुजायोल'लै प्रकाश नार्जारिया ओरैबायदि बुङोल'लै प्रकाश नार्जारिनि भिउआ दाना डाउन जाथारबायथ' माबा खालि नांलायनायल' नाथाय बिथांमोना मा नांलायनाया मानि थाखाय जादों गुदि बिजौ मोनथिनो थाङा बिसोर दिनै बेबायदियावनो जों सिलिंखार जालांबाय आरो अर थुसोमबावगोन आरो बानायदेरबावगोन हेन देन साननैसो आं बिराद सिरि थादों बिकज माखासे सुबुंफ्रा कन्टेन्टल' नागिरगासिनो दंमोन आंनि सायावहाय भिडिअ बानायनो आं भिडिअ बानायबानो कन्टेन्ट मोननाय आं भिडिअ बानायबानो कन्टेन्ट मोननाय आं भिडिअ बानायबानो कन्टेन्ट मोननाय जेब्ला आं भिडिअ बानायनायखौ बन्द कन्टेन्टआनो गैला आरो बैबायदि सुबुंफोरखौ ओरैबायदि फलोअर्स खालामदोंना बिमा बिफानि मान सन्मानखौथ' लाखिनो रोंखाला बेखार जिबनानो बयनिख्रुइ देरसिन दुश्मन होननानै आं बेखौनो फोथायो मानो होनब्ला बेखार जिबनाव गावनि सोमोन्दै साननो खायसे सुबुंफ्रा बिराद असमर्थ माने मा होनो बेखौ उइक साननो हाया गोहो गैया
मा खालामनो मा मानो बेकार मबाइल दं मबाइलाव नांथाबबाय थासिगोन गेम खर'आ मेन्टेल गाज्रि जासिगोन फेसबुक नायनोसै फेसबुकाव जानला मानला जेबो बुजिया हसिया कमेन्ट लिरना बायना हरगोन ओइ मा खालामनो हानो ओइ खालामबाबो खालामथों बेबायदि खालामनो थाखायसो ओरैबायदि खायसे सुबुंफ्रा आरो मा होनो मिथिबायना रिक्वेस्ट खायसे मा खालामो मा होनो बेखौ जास्ट खालामो एनि टाइम प्रकाश नार्जारिनि इंलिश रायलायनाया गोरोन्थि मा होनोमोनलाय बेयाव मिस्टेक जेनेबा जों मिस्टेकखौ बियो खालामफेरानो जिउआवहाय गुदि बिजौ मोनथिया जेबो फार्स्ट स्टार्टिं मानिफ्राय थांदों बुजिला जे मा लामा लानानै बे बाथ्राखौ बुंदों बिनिखायनो आं बुङो बांद्राय गोदै गोदै सुबुंफोरजों हुसियारै था हाजारखि बे नोंनि नुसुंसेनि मानसियानो जाया मानो हाजारखि बे नोंनि लोगोआनो जाया मानो सानसे नङा सानसे नोंखौ बै बे गोदैयाना नैबे खिथुनि जंफारफारा बेजों जोगोन आरो बे जुगा बिराद डेन्जार जाबाय नों जुदि पाप खामानि मावोब्ला लोगो लोगोनो साजाबो होयो नों जुदि पाप खामानि मावगोन ना लोगो लोगो नोंखौ साजागोन इसोरा नोंखौ सैथो बाथ्रा नों माबा मोनसे पाप खामानि मावोब्ला लोगो लोगो नोंखौ साजागोन नुगासिनो नुदों आरो एग्जाम्पल नोंसोरनि लाइफआवबो जादों जानांगौ एसेनि जों फरायनायनि नलेजखौ माला बाहायबावगोन फेसबुकफ्राव कमेन्ट जानला मानला आनला आंखाला लिरलाबायनानैनो थानोसै नामा नों सोरखौबा माबा मोनसे बुंनो थाङोब्ला बै सुबुङा नोंखौ उल्टासो गाज्रि मोनो बे जुगा बेबायदि जुग दानि जुगाव आं मा बाथ्रा बुंनो थांदों बेखौ खायसे सुबुंफोरा मोनथिखादों बे जोंनि माखासे मानसिफ्रा बिराद नेगेटिभ नेर' माइन्डेड जोबलै माथो होनबावनो सोरबा मोजां मावबा मेमेज बानायबाय कमेडिल' जेबो आउट अफ नलेज एजुकेशन सेक्टरफ्राव जेबो गोसो होआ अनलि मेमेज बेबो गाज्रि गाज्रि राइट Okay. ओइ बिगुद एसटि होसिगोन गुबुन हारिखौ ओइ बिगुद एसटि होसिगोन गुबुन हारिखौ नुजागोन सना नो ओइ बिगुद एसटि होसिगोन गुबुन हारिखौ वाह क्या कमेन्ट है दैसा दैमारि
बेसेबां गोरों जाखोब्रा बाहाय नोंलाय वाह बेसेबां गोरों जाखोब्रा बाहाय नोंलाय कुइसना बेसेबां गोरों जाखोब्रा नोंलाय बेखौ सोर होनदों दैसा दैमारि बेसेबां गोरों जाखोब्रा नोंहालाय मा होनदों Spartan please don't use slang word don't be animal be humanity if you don't like don't watch live please नंगौ नों जुदि मोजांखौनो मोनाब्ला नायनो मानो नायनांगौ दरखार गैया मानो नायदों होमब्लाबो बिथांमोना मा खालामो बेखौ स्लें वर्ड बाहायो खायसे नङा होमबा अब्लाबो फैला बसुमतारी गुड क्वेश्चन मा फंबाय माथो बारा रानज्रें लांखो मोदोमफोरालाय बाबु खामानि मावदों खामानि मावगासिनो दं आङो माने हाग्रा दानदोंमोन आखाइफ्राबो थिफुजोबबाय मानो होनोब्ला नों जुदि नोंनि न'खरनि खामानिखौ निजे खस्थ' खालामनानै मावाब्ला गुबुनखौल' बुंबाय थानानै जे ओरैबायदि मावनांगौ खस्थ' जायाना निजिकेलि प्रेक्टिकेलि नोंबो मावनांगोन बिनि उनावसो नों बुजिगोन नों खस्थ'आ मा आरो लोगोसे नों गुबुनखौ फोरमायनो हागोन बुंनो हागोन नङा होमबा अके आं जेबो बुजियासै आदा मा बुंनो सानदों बेनोथ' खोथाया बे बाथ्रायाथ' खोथाया खायसे सुबुंफ्रा जेरै नोंसोर दा बुजियाखै बुजियालासिनो नोंसोर दा सोंबाय जादों नङा होमबा बाथ्राखौ सोंबाय दा गुबुनाबो बेबायदिनो खायसे ओइ बे कलथा गरम सुबुं खायसे माखासे थायोना बिसोर फैनानै बेबायदिनो जेबो बुजिया मानसि जासिगोन जानला मानला कमेन्ट लिरना थांसिगोन आदा दासान्दि क'क्राझाराव थाला नामा क'क्राझारावनो गुदि जाबाय आंना दा क'क्राझारावनो थाबोबायसै आं क'क्राझारावनो न' दंसै आंना दा क'क्राझारावनो खामानि मावगासिनो दं आं एकदमबारे इन्जुरि न' बानायनो नागिरदों आं इन्जुरनि वालथ' होनो हाखाया औवानि इन्जुरनि न' बानायनो नागिरदों Yes, दुनियाव गोबां मानसि थायो आरो बिथांमोना कन्ट्रल खालामनो हाया माने कन्ट्रल खालामनो गोसो जाया why जों जुदि हायोब्ला बिसोर मानो हाया बिसोरजों आरो जोंजों मा फाराग दं बिसोरो जुदि माबा मोनसे आवगायनो हायोब्ला जों मानो आवगायनो हाया बिनि मेलेमाव मा दं जोंनि मेलेमाव मा दं एखे नंगौना नङा नाथाय माखासे स्टेटासनि लोरबांथि थायो खायसे सुबुंफ्रा मोजां कचिं लायो मोजां सोलोंथाइ लायो बै सोलोंथाइखौ नोंथांमोनहा फ्रियाव मोना बै फ्रियाव मोननाय सोलोंथाइ जायखौ नों मोनदों बेखिनिजोंनो नोङो साख्रि बाख्रि लानो हायो नाथाय नों जुदि एक्सट्रा अर्डिनारि
जुदि आइएस अफिसार आईपीएस बायदिसिना जानो लुबैदोंब्ला you have to efforts and कोचिंफोर लानांगोन मोजां आरो लोगोसे बेनि कोचिं लानायजोंनो मा होनो मोजां साख्रि आईएस आईपीएस जानो हानाय गोसोम जयो नाथाय बेफोरखौ जोङो मोननो थाङा नायदो जोङो सिम्पल भाबै जों फरायोब्ला नर्मेलिनो मेट्रिक बायदिसिना होयो जोङो नङा होमबा एसे हाई क्वालिटी जायफोर न'खरनि सुबुंफोरा गोरों गोराखा बिदिनो सीबीएसई फोर होयो आंथ' बाथ्राखौ मिथिबावाखैमोन इन्डियान मा होनो र'दे मोनसे बाथ्रा आङो नोंथांमोननिसिम खोन्थानि आईएससी नङा होमबा आईएससी मोनसे दङ इन्डियान स्कुल सार्टिफिकेटनो आंथ' मिथिबावानोमोन बेखौ इन्डियान स्कुल सार्टिफिकेट मा इदि बायदि दं होननानै आं बेखौ बारा गोबाव जायगायाव मिथिनाया मानो होनबा जोंनि न'खराव गोरों गोरा बारा गैया नालाय जोंनि न'खरावहाय मेट्रिक पासआनो गैया अब्ला नोंनि न'खराव मेट्रिक पासआनो गैया अब्ला नोंनि न'खराव मेट्रिक पासआनो गैया बैनि न'खराव मेट्रिक पासआनो गैया जोंनि न'खराव मेट्रिक पासआनो गैया अब्ला बिसोर सोर गाइड खालामगोन नोंनो जे फिउचाराव नों बेबायदि दिनै मेट्रिक पास जादोंब्ला मेट्रिकनि उनाव नों ओरैबायदि फरायनो हानाय केपासिटी मोनगोन सोर गाइड खालामगोन नोंखौ नायदो आंथ' मिथिबावानोमोन आईएससी माने मा आईएससी माने इन्डियान स्कुल सार्टिफिकेट नङा होमबा आरो इन्डियान स्कुल सार्टिफिकेटआथ' जों फरायनायाबो इन्डियान स्कुल सार्टिफिकेट ना नङा होमबा नाथाय गोबां फाराग दं फरायनायनि गोबां आं मोनसे फिल्म नुदोंमोन रायजो राजाफोर नायदोंमोन आं बे फिल्मखौ खोब इन्टारेस्टिं नायदों बे रणबीर कापुरनि बारा गोबाव जायाखै बियो रणबीर कापुरनि र' आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानि शमशेरा रणबीर कापुरनि मा गोदान फिल्म जाबाय शमशेरा स्पेकानाबा साबसिन नुयो जानो एक्चुअली मेगना प्रब्लेमलै आंना माबाजों जानाय मेगना प्रब्लेम सरि आदा प्लिज आंनि कमेन्टखौ होनाङा प्लिज आदा नोंनि कमेन्टखौ होनाङा मा नोंनि कमेन्टखौलाय मा नों कमेन्ट मा खालामदोंमोन आदानि भिडिअआवहाय गामि हाबनाय खोथा बुंनाय नुदोंमोन आं नंगौना आं बेनि सोमोन्दै बुङाखै बेनि सोमोन्दै रायलायाखै आं बेनि सोमोन्दै आं रायलायदों माखासे जोंनि बर' समाजावहाय जोनोम जागासिनो थानाय सानैसो एम्फौ आरो लोगोसे एसटी होनायनि सायावहाय बाथ्रा रायलायदोंमोन नोंनि फेभरेट बलिउडनि एक्टरा सोर एक्टरखौथ' गासिखौबो मोजां मोनो बैखौबो नाथाय दासिम जेबो बुंथ'नो हाया खिन्थु हलिउडनि गेजेराव बुंबा आं आयरन मेनखौ बिराद मोजां मोनोमोन गीता धोरोम बिजाबाव लिरनाय दं नोंनि मोजां धोरोमानो नोंनि धोरोम इउ आर राइट ब्र आंखौ बुंदो आरोना कमेन्ट होनानै
नोंगौ नोंनि बुंनाय बाथ्राया सैथो दुनियाव अनेक रोखोमनि मानसि थायो नंगौ yes आदा नोंखौ मानोबा गोबां टेनसन नुदों आं टेनसनाव नङा एसे एनैयाथ' टेनसनाव थाखायोखा दा खामानि मावदों आं एसे क'क्राझारावहाय थाग्रा खुलि बानायनो नागिरदोंमोन नाथाय बानायजोबनो हाथ'वाखै दाख्लैसो दाख्लैहाय गोबां हाग्रा दानस्रांबाय मोखांखौ एसे सोमजोजो नुदों जानांगौ ना एसेबाबो सोमजोजो नुदों जानांगौ गोबां भिडिअ बानायनो हरो दे आंनाव हिन्जाव खारनायनि दासिमबो ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आं माबा मोनसे स्पेसियेलि भिडिअ जि खारदिंनानै बानायनाय जेरै हमनानै बेमारनि मानि स' बिदिबो भिडिअ बानायनो हरदोंमोन आंखौ आरो लोगोसे दाख्लैबावहाय मैदेरा न' सिफायनानै होदों बेबायदि भिडिअ बानायनो लिंहरदोंमोन सोरनाबा बेमारनि मानसि भिडिअ बानायनो लिंहरदों बे सप्तायाव खमावबो 10-20 जनसो मानसिया लिंहरदों आंखौ आं थांनो हायाखै बिकज खारन दं ঠিক আছে नोंसिना माबोरै खबरफ्रालाय मोजां दंना मा सोर मा ओंख्रि जाखो सोरहा माबायदि जालांदों निरति बर' आदा साकरि लानानै हाबा जादो समा बदिनो थांबाय थायो थेंक इउ स' माच साजेस्टनि थाखाय इन्टारटेनमेन्ट कमेडि प्रकाश ब्र मा खौरां दिनै आं गासिबनिखौ नायजोबबाय बयबो माने नामानो गैया माबा सोरबा एन प्रडाक्शन माइ बिएल ब्लग इन्टारटेनमेन्ट कमेडि Mixed Life, Music and Song, KB Entertainment, बयबो बिदिल'सै रियेल नाम गैला नामा सनब बर' थास' बिबारजों बयलार सोमोन आदा वाव गेस्ट बर'नि रावाव गेस्ट होनोलै बेखौ नङा होमबा सेन होनना बुङो नामा सेन थास' बिबारखौ हासुयोब्ला बिराद मोनामो जाहैदों लोगोफोर एक्चुअली संसारावहाय एसेबां गोरलै ना जे सोरखौबा बखिनानै थाबाय थानो हानाय गुगल पे नंबर को हरलाय आरएस गंसेनि दाम हरनां गुगल पे हाब मा गुगल पे नंबर बिलायलायखो माबा फैसा हरनो नागिरखो ना माखो
सासे मानसिया गुगोल पे नि नाम्बार बिलाइदोंलै नांथ'ला दे जेब्ला नांगौ अब्ला होबानो जाबाय आं नोंसोरनो मोनसे जारिमिन आं नोंथांमोननि सायाव खोन्थागोन आं बेखौ दिनै खोन्थाया मोनसे भिडिअ बिनि सायाव बानायगोन आं भिडिअ एक्सट्रा बानायगोन आं बिनि सायावहाय आं खोन्थागोन नोंथांमोननो इन्ट्रडक्शन बे संसाराव सोरबा जुदि सैथोजों सोलिलांदोंब्ला बेखौसो गोरोन्थि नुयो नाथाय मानि थाखाय आदा नों थार्ड कभिडखौ लाबाय नङा आंथ' भेक्सिनखौनो लाबावाखै आदा गलाघाटआव फैगोना फैयाखै आं थाङाखै मालाबा थांनाय जायोबा थांगोन संसारा बिराद डेन्जार ना नों हाजारखि बाब्राब बे इसोरा लिरनानै हरनाय नोंनि बे खाफालाव जि दं बेनोखा हाजारखि बाब्राब माबा नङा माबा मोनसे नोङो जाखागोन नाथाय नोंनि बे लिरनायखौबो सोलायनो हायो दै खस्थ' खालामनांगोन बिरादनो माखासेखौ आरोना 99.99%आ नोंनि आखायाव थायो 1%आ इसोरनि आखायाव थायो सापस हमनानै ला मोनसे बाथ्राखौनो नों साननानै नाय जुदि इसोरा गासैखौ लिरना हरजोबदोंब्ला बेबायदि सानबायनो इसोरा जुदि गासैखौ लिरना हरजोबदोंब्ला अब्ला बयबो गासिबो जुदि मास मोनसे उन्दुनानै थाबाय थायोब्ला दा बेखौबो बुंलायगोन बे मास मोनसे उन्दुनायखौबो इसोरा लिरना हरदों जे नोंसोरो मास मोनसे उन्दुथों नंगौना नङा र' आं नोंसोरो माबा मोनसे र' बेयाव गैगोन गैयाथाय आं नायग्रोन दे आं नायग्रोनि र'
बे पिक्चारखौ नायलाय नोंसोर एसे नायदो बेखौ बेबायदि गोबां खामानि मावनो गोसो आं मावबाय थाबावनो गोसो नाथाय आंनि गोसोखौ सानैसो बुरबकफ्रा थेर बेथेर सिफायनानै होनो नाजादों आरो आंनि लाइफखौ नों हाजारखि मोजां खामानि मावनो नाजाया मानो नोंखौ नाख्लायनो थाखाय थाखागोनखा हाजारखि नों मोजां मावा मानो एग्जाम्पल नोंसोर नुखाबायानो दं सोमखोर ब्लगा होनदों आदा थांना थानो थाखाय मा खामानि मावबा मोजां जागोन गोबां खामानि दं नों थांना थानो थाखाय नोङो नोंनि जिउखौ खुंलांनानै थांनो थाखाय नों मा मावनानै मोजां मोनो फरायनानै नों साख्रि लानो मोजां मोनो साख्रि लानानै नोङो संसाराव नोंनि नखरखौ मोजां खुंलांनो गोसो दंना लेबार मावनानै नों नखरखौ खुंलांनो गोसो दं नों मा मोजां खामानि मावनो मोजां मोनो बेखौ नोजोर हो आरो बै खामानिखौ होसो फुंखा ब्रह्म बुंदों don't worry bro happy life snake in the eagle's shadow सोर आदा सोर बे सिफायनो नागिरग्राया बुंनो गोनांथि गैया मानो होनबा नुखायो जिखुनु हक आं दिनै नोंथांमोननो माबा मोनसे मोजां नलेज होनो हायाब्लाबो नोंथांमोनजों आं थानानै लाइफआव जे आं नोंथांमोनजों कानेक्टआव दङ नोंथांमोनजों आङो कानेक्टआव दङ जोंनि सोमोन्दोआ स्ट्रं रिलेशनशिपआ स्ट्रं आं बेखौ फोथायो नोंखौ बिराद सिन्था नुदों फंबाय बे स्ट्रं आइ एम स्ट्रं देट्स वाइ आं बेबायदि मिथिगौ ना आंनि बेक साइडआव रावबो गैया आं हारसिंनो आं जि खामायो हारसिंनो आंनि निजिनि दिनै गाबोन आं जुदि माबा मोनसे लोमजायोबा साजायोब्ला इसोरनि अननायाव जि दा खालामथों आंखौ बेक साइडआव नायग्रा रावबो गैया आं आंनि डिग्रीखौ रेस्टुरेन्टआव खामानि मावनानै फरायनानै फैदों दिनै माखासे सुबुंफोरा आंनि बैफोरबायदिनि सायावहाय कुइसन मार्क खालामनानै बा आंखौ जानला मानला सावगारि एडिट खालामनानै बरबाद खालामनो सानदों आं बुंदों नों मेंगोन हाजारखि खालाम बेसां खालाम नोङो नों जुदि बेखौनो मावनानै जुदि मोनजायोब्ला बेसेबां फलोवार्स जि फलोवार्स मोनबाय बेनोसै ओंखाम जाबाय नामा आदा माथो जोबोद दुखु नों नुदों नोंखौ आदा पुर्न नोंगौ
थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम लाइभ आंजों थानायनि थाखाय 9टा जाबाय दायो आंबो गुड नाइट होनोसै थेंक इउ नङा होमबा थेंक इउ स' माच